हादोरसायाव जाख्लग्रा बेरेखा हान्जानि संदाननाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानाय समावनो फिन जाख्ल'नायनि दायाव धुबरी डिभिजनेल फरेस्ट अफिसनि सानै फरेस्टार ग्रेड 1 साख्रिआवलाया बृहस्पतिबारखालि बाला अन्थाइ महलनिफ्राय सिखावै रां लानायनि दायाव हमजायो। धुबरी डिभिजनेल फरेस्ट अफिसार एएफएस बिनोद कुमार पायेंआ बाला अन्थाइ महलनिफ्राय सानै फरेस्टार ग्रेड 1 साख्रिआवला फारियै जियाउल इस्लाम आरो शाहबाज सुल्तान एबा बिटुनि आखाइजों 15,000 आरो 5,000 रां लानानै गारिफोरखौ बारहोनायनि अजदाव हमो होनना जाख्लग्रा बेरेखा हान्जाया मिथिहोदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जाया हादोरसानि गुबुन गुबुन मावख'फोराव संदाननानै थांनाय समाव माखासे मावख'गिरि साख्रिआवलाफोरखौ हमनायजों लोगोसे साख्रिनिफ्राय होखारबाय। बेबादि समावबो खायसे मावख'गिरिफोरनि रां जाख्ल'नाय जाथाया जाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं देग्लायनि बोसोराव दासिम जाख्ल'नायनि दायाव हमजानाय सोरखारि साख्रिआवला मावख'गिरिनि अनजिमाया सा 100नि खाथि जाहैबाय होनना मिथिहोदों।